गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैबाय थानाय बैसागु बोथोरखौ बरायहरनानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाहैबाय। दायो फलाजार आलायस्रि आफादा आगोल बोसोरफोरनि बायदि देग्लायबो मा मोसानो आखायाव लादों। बिथांमोना रेसल होनाय खामानिया सोलिगासिनो दङ। बिथांमोननि मोसानायखौ जुदि नोंथांमोना फांसन खुंनायाव नांगौ जायोब्ला, नोंथांमोना डिसक्रिपसनाव बिथांमोननि आफादगिरि आरो नेहाथारिनि कन्टेक्ट नाम्बार दङ। नोंथांमोना बे डिसक्रिपसननिफ्राय बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामनो हागोन, बिथांमोनजों रायज्लायनानै एग्रिमेन्ट खालामनानै लानो हागोन।